पान्जाबनि लुधियानायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। गंसे कारखानायाव हरखाब बिस गोनां गेस गनायनि जाहोनाव 11 सुबुंफोरनि जिउ खहा। कारखानायाव हरखाब गेस गनाय लोगो लोगो सुबुंफोरखौ उदां खालामदोंमोन एनडीआरएफ हानजाया। नाथाय 2 गथ'साजों लोगोसे 11 सुबुंफोरा जिउ खहा जायो। बे दुखुनांथाव जाथाया फुंनि 7:15 रिंगायाव नुजाथिदोंमोन। पान्जाब रायजोनि लुधियानानि शेरपुर चकआव फसंनाय कारखानायाव हरखाब गेसआ लिक जायो। बेनि उनाव रैखा मोनै माखासे सुबुंफ्रा जिउ गोमायो। बे जाथायखौ खौरां मोननानै पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवन्त मानआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। जाथायाव जिउ गोमानाय सुबुंनि नखरनो पान्जाब सरकारा मदद होगोन होननानै फोसावदों। फारसेथिं कारखानायाव हरखाब गेस लिक जानायनि जाहोनाव सुबुंफोरनि जिउ गोमानाय अनजिमाया बारायबावनो हागौ होननानै जायगानि सुलुङा फोरमायदों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।